स्पेसिफिक महिलाफोरनि देहायाव माखासे जाग्रा बेमारफोर थायो बे जाबाय आहारावहाय माखासे जानाय टिउमारफोर ब्रेस्ट टिउमार्स खायसेया केन्सार नंगौ जानो हागौ खायसेया केन्सार नङि टिउमार गोसोआव लानांगौआ बेनो मोनसे बैसो जेनेबा 30-35 बोसोरनि उनावहाय बैसो जानायनि उनावहाय बिमाफ्रा बा महिलाफ्रा गाव गावनि आहारखौ थाल लानांगौ सम सम दुगैनाय मानायफ्रावहाय सेरनानै ला दांनाय माबाफोर टिउमारफोर ओंखारदों नामा रुटिफोर जादों नामा फाखना खुङाव सम सम दांनाय माबा मोनसे रुटिफोर ओंखारदों नामा थाल लानांगौ थाल लानो रोङि मानसिफ्रानो बिपदआव गोग्लैयो जायफ्रा थाल लायो बेखौहाय एभ्रि मास मोनथाम बा 6 मास बेफोरनि गेजेराव बा मास मोनफानि जायफ्रा थाल लायो बे थाल लाग्रा मानसिफ्रा फिसा सोमजिदोंब्लाबो आंनिया माबा मोनसे रुटि ओंखारदों होननानै हमनो हायो जै रुटि ओंखारबाय थाल ला रुटि मोनदांदोंब्ला ब्रेस्टनि सिङावहाय मोनसे रुटि मोनदांदोंब्ला बे रुटिया सादोंना सायाखै थाल ला सादों बांसिनानो सायो माखासेया साया माखासेया हमनानै मोनदोंब्ला ओरै ग्लुन खादगोन माखासेया जेराव दांनायना मोनदांदोंमोन ग्रोब मोनदाङो ग्लुन खादनो रोङा आं मानो बेफोरखौ बुंदों माखासेया केन्सार जायो माखासेया केन्सार नङा बांसिन ओरै ग्लुन खादना माथिनो थाग्राया केन्सार मुलि होलाबो हामखानाय नङा ओमफ्राय बे लासै लासैनो देरनिफ्राय देरसिनलांबाय थागोन सप्तासे सप्तानै सप्ताथामावनो थाब देरलांबाय थागोन लोबनो ओरै ग्लुन खादग्रा मोनसे टिउमार फिसा गथा लुलु बेयो टिउमार खिन्थु बेयो केन्सार नङा बांसिनानो बे केन्सार नङा दा मोननैखौबो जोङो मिथिनांगोन ओमफ्राय जाय मोनसे आहार सिङावहाय रुटि ओंखारदों बे रुटिया जुदि साग्रा रुटिब्ला बे मालाबाबो केन्सार नङा फिसा समावहाय साग्रा एसे गोरलै जानाय समावनो साग्राब्ला बे केन्सार नङा केन्सारनि रुटि जानायफ्रा जिबनावनो सानाय नङा फिसा समावहाय जेब्ला देरलांगोन बिगुराबो ओरै सन्थ्रा बिगुर बायदि माबायदि दाद्रा खुद्रा जाबाय गाराय जालायलायबाय गोरा जाबाय सोमावनो हालाया फाखना खुङावबो रुटि गिदिर ओंखारहैलायबाय हमना ला बे केन्सारखा जुदि दांनायनानै गोरा ओरै ग्लुन थाङा बेखौ केन्सार होननानै साननानै लाखा थाल ला नोंसोर मिथिनाय नङा होमब्लाबो माबा मोनसे जाबाय होननानैथ' मिथिगोन आन्दाज लानानै थाबनो डक्टरफोरजों नायजाफैनांगौ बेखौहाय डक्टरफोरजों नायजानानै टेस्टफोर खालामोलानो माखासे टेस्टफोर थायो सन'ग्राफि थायो एक्सरे थायो ओमफ्राय FNAC होननानै बुङो बिजि थुनानै बिदै बख'नानै टेस्ट खालामो बेखौहाय बेफोरखौ खालामोलानो हमनो हायो बांसिन माखासे मानसिफ्राल' 30 बोसोरनि गाहायाव माखासे महिलाफोरनियाव केन्सार जायो केन्सार बे बैसोआव केन्सार जाबायथाय बे केन्सारा बिराद गाज्रिखासै ट्रिटमेन्ट होलाबो अपारेशन खालामलाबो हामनो गोब्राब जायफोरनिया 40 बोसोर बारनायनि उनावहायसो जुदि बे केन्सारफ्रा सोमजिदोंब्ला थाबैनो हमनो हादोंब्ला ट्रिटमेन्ट होयोब्ला अपारेशनजों मुलिजों केम'जों माजों रेडिएसन होनायजों हामनो हागौ हामो इनिशियेल स्टेजाव माने फिसा जानाय समावनो मोनोब्ला खिन्थु बैसो गोरलैयाव जानाय टिउमारफ्रा हामनोहाय गोब्राब नोंखौ गोसोआव ला नोङो आहाराव रुटि मोननाया गासिबो नेबाय थानो नाङा रजानि होबाय थानानै नोङो सम नस्थ' खालामबाय थानो नाङा खारन हामखाया बे बुस्थुआ टेस्ट खालामजा मा बेमार बियो हमनो मोनोब्लासो नोंनि ट्रिटमेन्टआ स्रा जागोन नङाब्ला मिथिनाय नङा ओरैनो केन्सार जाखोमाना थादों मुलि फुनबाय थादों बिजि सुजाबाय थादों मबेबा नायजाबाय थादों खिन्थु गायाखै मास मोनथाम मोनब्रै मोनबा जाबाय देरलांबाय रोदा सुलांबाय गुबुनावबो स्प्रेड जाबाय बे समावहायसो नोङो मा जादों माथो हामाखिसै सार बिदि जाबाय नै मास मोनब्रै मोनबा जाबाय 6 मास जाबाय बे समाव डाक्टारा बुंसिगोन नोंहाथ' बेथ' केन्सारसो जाबाय केन्सार हस्पिटालाव थांदो नोङो बिदिसो बुंजासिगोन दा बिदि बुंजानायनि सिगाङावनो प्रथम जाजेननायावनो थाल मोनोब्ला नायजा आं बेखौहाय नोंसोरखौ दिनैहाय फोरोंनाय जाबाय बानो नाङा इउटेराइन टिउमार्स माने इउटेरासाव जानाय माखासे टिउमारफोर इउटेरासालाय फिसाखौआलाय सोरनावथ' थायो महिलाफोरनियावल'सो थायो हौवाफोरनियावथ' थाया हौवाफोरनियावहाय बे बेमारखौ मोननाय नङा खालि महिलाफोरनियावल' मोनगोन इउटेरासावहाय फिसाखौहाय टिउमार जानाय माखासेना फिसा जायो माखासेना गिदिर जायो माखासेना फिसाखौनि सिङावहाय जेराव फिसा थायो बे जायगायावहाय जायो टिउमारफोर थायोब्ला कनसिभ जानो गोब्राब माने गथ' मोननो थाखाय गोब्राब थानो हागौ खिन्थु गथ'आ गलांफिनगोन
मास मोनसे मोननैनि उनावनो बे जाबाय फिसाख'नि टिउमार माखासेयावहायथ' थाखाया कनसेप्ट जाबाय जेरावहाय रोदा सुनांगौमोन थानांगौमोन फुल जानांगौमोन बेयावनो थाखाले स्लट गलांगारबाय कनसेप्टआनो जाया बेफोरनो माखासे फिसा मोननो रोङिनि खारनफ्रा बेफोरबो बेखायनो बेबायदि जादोंब्ला मोनसे परीक्षा नायनांगौआ जाहैबाय सन'ग्राफि नायोब्ला जों मा दं मा गैया बेखौ जोङो नुयो थाबैनो हमनो हायो माखासे टिउमारफ्रा अपारेशन खालामखांनानै गारनानै कয়েक मास थानायनि उनावहाय गथ' लाफिननायसै होननानै बुङोब्ला गथ' मोनफिननो हागौ अभारिनि माखासे टिउमारफोर थायो अभारियान सिस्ट जायो माबा माबि बेबायदि टिउमारफोर सिस्टफोर जायो बेफोरखौबो जोङो मिथिनांगौ इउटेरासआवहाय बांसिन फिसाखौहाय बांसिन केन्सारा जाया इउटेरासनि केन्सार जानाया इउटेरासनि गाहायावहाय मोनसे लामा थायो गथ' ओंखारबोग्रा जायखौ लामायानो गेङाखै होनना बुङो जा लामानो गेंथ'वाखै गैया जाथ'नाङा एसे नेबावनाङा नै बेफोरबायदि बुङो दा डेलिभारि समावहाय बे लामा गेङाखै होननानै बुङो बे बुस्थुआ बे जायगायावनो जाया मोनसे फिसाख'नि पार्ट बेयावहाय टिउमार जायो केन्सार जायो बैसो जानाय मानसिफोरनियाव बेयो जायो बेखौ सार्भाइकेल केन्सार होननानै बुङो ओमफ्राय अभारियान टिउमार अभारिनि केन्सारबो जायो अभारिनि केन्सारफ्रा जायोब्ला ट्रिटमेन्ट होयोब्लाबो अपारेशन खालामोब्लाबो गानो गोब्राब जायो थालबो मोना जाखोमानानैसो थायो बेखायनो सम सम सन'ग्राफि खालामनांगौ बैसो जानायफ्रा हेल्थ चेकआपनि इम्परटेन्सआ बेनो एटलिस्ट 6 मासजों खेबसे 40 बोसोर बारनायनि उनावहाय बा 50 बोसोर बारनायनि उनावहाय 45 बोसोर बारनायनि उनाव 6 मासजों खेबसे जेबो बेमार गैयाब्लाबो माखासे हेल्थनि चेकआपखौ जों खालामनांगौ गोनां जायो बेफोरखौ जों हमनो हानायनि थाखाय दाने माखासे कन्डिशनफोर जायफ्रा आइजोफोरनियाव जायो बिनिफ्राय हौवाफोरनियावबो जायो किन्तु आइजोफोरनि तरफनिफ्राय आइजोफोरनि देहाखौ लानानै बुंनाय जासिगोन बेवहाय माखासे कन्डिशनफ्रा गथ' जन्म होनायजों लोब्बा गैफाया बेफोर जाहैबाय सुगार जानाय प्रेसार जानाय जायखौ जोङो दहायबो रायलायखाबाय ओमफ्राय जुदि गेदेर जालांबायब्ला केन्सारा बेनो केन्सारनि आखुथाया जिखुनु केन्सारानो जाथों उदै सिङावनो जाथों बिगुर सायावनो जाथों बिगुरनि सिङावनो जाथों आहारावनो जाथों फिसाख'आवनो जाथों आथिङावनो जाथों बेगेङावनो जाथों केन्सार होननाय बुस्थुआ सेरनायोब्ला नैबे दंफांखौ सेरनोब्ला जेरैहाय गोरा अन्थाइखौ नोंसोरो सेरनोब्ला बेसेबां गोरा बेबायदि गोरा मोनगोन गोदोनायावनो जाथों खुगा सिङावनो जाथों हाथायावनो जाथों मोखाङावनो जाथों जेरावखिया जाया मानो सेरनायोब्ला बे बुस्थुआ गोरा जाजेननायनिफ्रायनो बे बुस्थुआ गोरा जाखायो ओरैबायदि गोरा अन्थाइजों गोरा अन्थाइनि समान गोरा होननानै जोङो बेखौहाय रुजुयो स्ट'ननि हार्ट होननानै बुङो अन्थाइ बायदि गोरा बे जाबाय केन्सारनि आखुथाय केन्सार जुदि बेबायदि गोरा मोनदांबायथाय बे केन्सारखासो 90% आंखौ केन्सार होननानै गेरेन्टि होबाय आं नायोब्लाथ' बे 100% आं बेखौ हमनो हागोन किन्तु नोंसिनि नायनायावहाय दिनै नोंसोरो बेखौ मोनदाङोब्ला नोंसोरो 90% बे केन्सार होननानै हमनो हागोन नोंसोरो खर'आव नारनो हायो गोरा दा खर'आवहाय ओरै दांनायसाय गोरा नंगौ नाङा खर'आ बेबायदि एखे गोरा केन्सारा बेफोराव जादोंब्ला जुदि ओरै सेरनायनानै बिदि गोरा मोनदोंब्ला केन्सारखा बियो महायनिफ्रायबा सन्देर फैनाय केन्सार बोनजाथों बा आहाराव जाथों बा उदैयावनो जाथों उदैयाव दांनायबाय नारनायबाय गोरा माथो सेरनायनो हाया गुबुन बेमारा एसे लोथो लोथो मोनसेया जाहैबाय गोबां मानसिफ्रा मेन'पज जानायनि उनाव जेब्ला मेन्सआ बन्द जायो मेन्स बन्द जाखांनायनि उनावहाय देहाया रेबलाङो बे समावहाय एस्ट्रजेन होननाय मोनसे बुस्थुआ थाया अभारिया बे प्रडाक्शनखौहाय बन्द जायो अभारि गैयाब्ला मेनस्ट्रुएशना जाया अभारिया दङ किन्तु खामानि गैला बियो एस्ट्रजेन हर्मना बेनिफ्राय प्रडाक्शन जालाय मा जायो एनजाइटि डिप्रेसन साइकोलजिकल डिसअर्डार्स डिमेन्शिया बेफोरो जायो मा एनजाइटि माने जेब्लायबो दुखु थायो सिन्थाल' थायो सिन्थायानो जोब माबा मोनसे टेनसन थाबाय थायो
गोजोननाय मोना माबा मोनसे सिन्था थाबाय थायो ओमफ्राय डिप्रेसन होननानै बुङोब्ला सानब्लाबो सानख'नो हाले मा जाबावगोन एकदम सिन्था मोखां सम थाबाय थानायसै सोरबा दङ नामा मोखां सम थानाय सोरबा थादों होननाय माथो मिनिदे एसे सान्थि दोननांगौ गोसोखौ समावहाय बेबायदि जाहैयो न'खरनि सिन्थाबो लानानै फिसा फिसौनि सिन्था लानानै बेखौनो बुंबाय दा आं दहाय बिबौ जागोनफ्रा फिसौ मोनद'वाला सिन्था जाहैयो दा बिदि जाहैयो साइक'समेटिक कमप्लेन्स बे जाबाय मा जायो गावखौनो गाव सानो माबा मोनसे बेमार दं होननानै आंनि उदैयानो बेमार दंहाय जालाबो देहां गोआ हामदोंल' देहानो फुंखाङा अथ'से आल्ट्रासाउन्ड खालामना नायलाबो एक्सरे सिटि माबा माबि गासैखौबो खालामना नायलाबो जेबो मोननाय नङा बेनाव गेस्ट्रिकबो मोननाय नङा जानायबो जायो गावसोर जाया होननानै खिन्थायो बेफोरबायदि माखासे मानसि थायो बेफोरबायदि प्रब्लेमा बैसो जालांनायनि उनावहाय जायो आबै आबौमोन जों जायखौहाय आबै आबौमोन बायदि लिङो बिसोरो बेफोरबायदि बैसोनिया बांसिन जायो दै ओमफ्राय बावग्रा बुरै लाङोला बांसिन बावलाङो बोराय लाङोला बांसिन बावो बुस्थुआ ब्रेनना एसे बुरैसाफोरनिखौ ब्रेननाखौ जोङो सिटि स्केन खालामोला सिटि स्केनाव लिरना हरो रिपर्टआ डाक्टारा एज रिलेटेड सेरेब्रेल एट्रफि होननानै माने ब्रेनाबो लासै लासै बैसो बोराय जालाङोला ब्रेना राननो एसे सिख्रोबला रानलाङो नारेंखल बिदैया मोनला रानलाङो दा बेबो नारेंखला रानलाङो एसे बावग्रा जालाङो बोरायलांला दे बेखौनो होननानै बुंदों दा बे मेन्टेल हेल्थनि माबायावहाय सफैबाय बेखौबो जों मिथिनांगौ बेनिफ्राय मस्ट इम्परटेन्ट जोंनि बेगेंफ्रा बेसेबां मजबुत मिथिगौ टेस्ट खालामनायनायसै मजबुत नंगौ नाङा सोरबा टेस्ट खालामजानाय जेब्ला मासिकआ बन्द जालांबाय बिनि उनावहाय जेब्लाबो मासिकआ फैले बे हर्मन जायखौ बुंदों एस्ट्रजेन बियो खमलाङो बि खमलाङोब्ला देहायाव मानसिनि बेगेङावहाय केलसियामा खमलाङो लासैनो बुरै मानसिफोरनियावहाय महिलाफोरनियाव बांसिन जायो बोरायफोरनिफ्राय हौवाफोरनिफ्राय हिन्जावफोरनियाव बांसिन जायो बियो खारन बे रिलेटेडखा बेजोंहाय मेन'पज जानायनि लोगो लोगो मासिकआ बन्द जालांनायनि रानलांनायनि लोगो लोगो जोङो बेखौ जोथोन लानांगौ दरखार गोबां गुबुन गुबुन थारिखा दङ बेखौहाय जोथोन लानोहाय माखासे केलसियाम जाबाय थानो हायो माखासे हर्मन रिप्लेसमेन्ट थेरापि दङ बेफोरखौ लानो हायो खिन्थु बे बुस्थुआ अस्टिय'पर'सिस जायखौ जोङो बुङो एक्सरे खालामोब्ला सासे बे 30 बोसोर गथ'नि मानसिनि एक्सरेजों बे 65 बोसोर बा 60 बोसोर जानाय बैसोनि एक्सरेजों सुनायोब्ला बेगेङा बेनो एकदम ख्रा ओंखारनो ओरैनो मोस्लेस्ले माबा आगर गोनां बायदि ओंखारनो मानो बेनो फुरा बेगेङा मजबुत गोरा थां गोरा एसे गोग्लैलाबो एसे जखम मोनलाबो बाया खिन्थु ओरैनो केलसियाम खम जानायखाय बन डेन्सिटिया खम जायो बेगेङा रुइलाङो गुरै जायो केलसियामा खम जालाङोखाय बेगेङा रुइलाङो एसे जखम मोनलानो क्रैम्प बायो मा जायो मालाबा अमा खाग्राफ्रा अमाजों दुदुं एसे बोज्रेजानानै जलदब जसोनानै सिं सानाया गाले होननानै सप्तासेनि उनाव फैयो एक्सरे नायनानै नुबाय बेगेङा गुरुबाय नोङे होननानै खोन्थानाङासै जोङो मानो बुरैसाफोरनिया बांसिन जायो बेगेङा एसेन सिनस्रि हाराफ्रा एसेन थुफ्रुस गुब्रुयो सिनस्रि हाराया गेरेमो सिं साबाय थानायसै फ्रेरि गंलांनायसै गंदब लासैनो गादलेना गोलैबाय महायबा एसे आराम लासैसो गोग्लैथारखादों आथिङा नैबिदियाव फ्रम बायबाय ओमफ्राय बिनिफ्रायनो सिखारनो रोंले बुरैसाफोरनियाव एसेयावनो जायोना जाया बोरैबा ओरै गोलैबाय आखाइ ओरै नाजोबनाय जाबाय सेंग्रा मानसि मोनला बायनाय नङामोन खिन्थु बुरैसाखाय बेनिया बहुत थम बायबाय बेगेङा बोलोआनो गैलिया दा बेखौहाय जोङो जोथोन लानांगौ माब्रैहाय जानाय लोंनाय थिग थानांगोन केलसियाम जाफानांगोन लोगोसे बांसिन
जों बे माबाखौ लाखिनो थाखाय मोनसे बुस्थु जोङो सयाबिनावहाय मोनो आइसोफ्लेभन्स होननानै बुङो जायखौहाय सयाबिनावहाय मोननाय बुस्थु मोनसे जोङो मोनो आइसोफ्लेभन्स सयाबिनखौहाय जायोना जाया सयाबिन बेगें गैयै बेदर सयाबिनावहाय बे बुस्थुआ थायो राजमा सबाय बायदि गोसोम गोसोम बाजाराव बायला मोनोना गिदिर गिदिरनो राजमा होननानै बुङो बेफोरावहाय थायो बियो सबाय बेगर बायदि गिदिरसिन गिदिरसिन बे सयाबिनावहाय बे बुस्थुखौ जोङो मोनो बे भिटामिनखौहाय बे हर्मनखौहाय आइसोफ्लेभन्सखौहाय बे बुस्थुआ जोंनि बेगेंखौहाय जुदि जाबाय थायोब्ला बेगेंखौ जोङो एसे थिगैनो लाखिगोन लोगोसे केलसियाम जाफानानै बियो थिगआव थागोन दा बेखौ जोङो जोथोन लानो गोनां जेसेबां हायो जर खम खामानिखौ माव बे समाव खारन बेगें बेलाफ्रा रुइलांखायो बोराय बुरै जालांनायजों लोगोसे बेखायनो साबधानहै गोग्लैनो नाङा माबा मोनसे खारननि थाखाय गोग्लैथावथावब्ला सिथ्ला जुदि लिमिनलाब्ला बेवहाय थाबायलांनो नांखाले आं गोग्लैलाङो बायगोन होननानै साननानै साबधान जाखा साबधान जायियावसो असाबधान जानायावसो मानसिफ्रा अजानाय नङा थाबायलांनायसै आं उफाय गैखाया थांखानांखागोन ओरैनोब्लाबो गादलिनानै जलदम गोलैबाय आथिङा बायनानै फैबाय दाना अपारेशनबो खालामनो हाया रजानि नायो खायो थाबायनोनो हाले मा जायो गुरैखा नरमखा बेगेङावहाय बायोब्ला बे अपारेशन खालामोब्लाबो जराया थाङै थुङै मा जायो रिप्लेसमेन्ट खालामनांगौ जायो हिप रिप्लेसमेन्ट होननानै बुङो आर्टिफिशियेल जइन्ट लागायनांगौ जायो जों बांसिन मानसिया बेफोरखौ जोङो थाखा फैसा थोयैखाय लाख थाखानि खाथियाव थाङो बेफोरो अपारेशना बाराबो जालायलाङो मायबा दा बेफोरखौहाय जोङो होनो हाया बेफोरबायदि अपारेशनफोरखौ जों लानो हाया बेखायनो अजाफोरनाव थाङो अजाफ्रा जास्ट खाना होनाय सिरिं खानायसै नानायसै माबा दाफमा होनायसै खिन्थु बे हामनो रोङि अबस्थायालाय बोरैथो हामबावनाय बेलाय जाय बुस्थुआ अपारेशनजोंबो हामखाया बेखौहाय नोङो बे सिरिं खाला हामगोन नामा बेगें बेला बायनायफ्रा आं बुंखानायसै दिनैहाय नों रजानि खायो ना डाक्टारनि खायो बे हामखागोन बियो बेगेङा मोनसे समाव गावनो हारसिं जरा लानानै हामखागोन मोनसेल' बुस्थुआ थिग थानांगौ बे बेगेङा ओरै दङमोनब्ला जुदि बे ओरै जानानै थाबायब्ला बे जरा लानाय नङा जरायनाय नङा बायनायनि उनावहाय बेखौ जुदि ओरै खालामहोनानै दोनफिननो हायोब्लानो सप्तासेनि उनाव एसे राफोद जागोन सप्तानैनि उनाव एसे राफुंसार जाबावगोन 1.5 मासावहाय बे गोरा जागोन दा बे बुस्थुआ ओरै लर सर जानो हाफिनैनि थाखाय डाक्टारफोरा मा खालामो बेगें फिसा फिसाफोरखौ गुना अपारेशन खालामनानै गुना सोनानै ओरैनो दोनो दा लर सर जायैनि थाखाय बेगेंखौ जरायनानै सोना दोनो प्लास्टार खाथियो जा 1.5 मास लानो थोनो प्लास्टारखौहाय बे जि बोनानै जरा समान खालामना दोनबाय जि प्लास्टार खाथिबाय बे प्लास्टारा अन्थाइ बायदि थां गोरा जानानै थायो ओरैनो लाबाय थानांगौ लर सरानो गैले नालाय बे सिङावनि बेगें जरा होनानै दोननाया लर सर जायैनि थाखाय बेखौ गोरा जाहोनो चान्स होनो थाखाय बेखौ होनाय जायो बायनायावहाय जुदि बायदों होननानै नासिनोब्ला मा जागोन बेबायदि बायनानै ओरै दोरोनाखै बायनानैल' थादों बांद्राय नाबाय थायोब्ला बे ओरै ख्राक दोरोनानै थाङोब्ला लस मिसा ना बेगेङा हाजारब्लाबो रजानि मुलि होब्लाबो होआब्लाबो डाक्टारनि मुलि होब्लाबो होआब्लाबो बायनाय बेगेङा हामगोन खिन्थु कन्डिशना बेल' बोराय बुरैनियाव हामनो नागिरना ओमफ्राय आथिंनि बेगें बायनाया थाबैनो हामनो नागिरना खारन बे आथिं मोननैया मा जायो जानजिनि गोजौनि जेसेबांनाखि अजन बे आथिं मोननैयाथ' लानांगौ जायोना बेगेङा बेखायनो साबधानहै थिग जायगायाव गोग्लैयोब्लानो बे रोजोबखायो बेगेंनि बायनायखौ सिन्था खालामनो गोनां गैया माखासेखौ अपारेशन खालामनानै जरायफिननांगौ जायो नङाब्ला माखासेनो बेवहाय बायो दा बायनानै सिरिंल' खानानै दोनबाय माबा दाफबनानै दोनबाय हामलायथिबाय मास मोननैसोनि उनाव हामबाय आखाइ आरि दाखं जाना थाबाय सारा जिबन दाखं जाना थानोसै सोरनिबा इदियाव बायबाय थिग नै रोखोमै बेखौहाय खालामाखिसै अपारेशन खालामनानै रोजोबहोआखिसै ओरैनो खानाल' दोनबाय 1.5 मास 2 मासनि उनावहाय बेगेङा हामलायथिबाय दाना आखायानो ओरै एसे जानानै थाबाय खुंगा जानानै थाबाय ओरैनिफ्राय थांले बे ससेया फैले नैबे जराया थिग रोखोमै थायाब्ला बे बुस्थुआ ओरैसिम फैनो हाया
हारसिङैनो थाबथायो बेगेंजों बेगें नांथालायनानै थाबथायो बेफोरबायदि बुस्थु माखासे जों मिथियो जायखौहाय अपारेसन खालामनानै बेफोरखौ फेंनानै फाहामनो हायो बेगेंखौ बाद होथ'नायस्लाय दहायबो रायलायखादों थै खमाखौ महिलाफोरनियाव मानि थाखाय बांसिन जायो फिलौ गियोना गिया मुगैयोना मुगैया ओमफ्राय महिलाफोरनियाव बांसिन मा जायो जोंनि बर'फोरनिया जानाया थिग जाया माब्रैनि थिग जाया न'खराव जेसेबां मानसि दङ गासैखौबो जाहोखाङै लास्टावहाय महिलाया जायो न'खरनि हिन्जावफ्रा जायो ओंख्रियानो मोजाङै थाहैले भाजा बाथोनफ्रा जोबहैबाय मैगं गोथांफोर भाजा खालामना जानायफ्रा जोबहैबाय मोनजाहैले ओंखामजों दैजों संख्रिजों लगायनानै जाबाय माथो देहा थानाय जोंनि बर'फोरनि नैबेबायदि जायो मालाबाबो ज' समानहै राननानै जानाया जायहा सिगां जाबाय बे बांसिन मोनजाबाय ने बेखायनो जानायनि थाखायबो जोंनिया जायो जानाया जोंनिया खायद'आ बर'फोरा मोजां खायद' जोङो जानो गोरों खिन्थु जोंनि मानसिफ्रा जानो नागिरा माबायदि खायद'खौ जोङो आयरन डेफिसियेन्सि होननानै बुङोब्ला आयरन खम जानायनि थाखाय जोङो थै खम जायो जोंनि मानसिफ्रा आयरन नांगौ थै सोमजिनो थाखाय आयरन गोनां बुस्थुफोरखौ जों बहा मोनो सिम्पोल मोनसे आङो एग्जाम्पल होनायसै मोनसे उदाहरन होनायसै बिनिफ्रायनो नोंसोरो बेखौ सिनायनो हागोन आयरन गोनां फिथाइफोरखौ मैगंफोरखौहाय दाबा लाखायो दा बयबो दाबा सालायनो गोरोंखा दा मैगं हायो दा दाबा लानानै फिथाइ सामथाइफोर हायो माब्लाबा बबेबा मैगंफोरखौ हानायनि उनाव दान्दैसे दाबाखौ सुवामानि दोननायावहाय नोङो दसे उनाव फैफिननानै नुबाय दाबाया गोसोम गाब गानानै थाबाय गोसोम जाबाय सोमब्रोमनो मा मैगं हादोंमोन गोसोखांदों माथो हाफेरदों बिदि जालायजासिनोलाय गोसोआव दंना ना आं खोन्थानांगौ देसाय सोरबा बुंसाय थालिर मैखुन हाला बांसिन जायो एखे थालिर फिथाइ हालाबो जागोन थालिरनि देन्था हालाबो जागोन ओमफ्राय थास' ओमफ्राय थाम फिथाइ ओमफ्राय माखासेया आपेल फिथाइ एसे जायो आपेल फिथाइजों बांद्राय जाया ओमफ्राय माखासे मैगं दंबावो जाय फिथाइ मैगंफ्रा बेदरफ्रा बे लहानि सिखाखौ गोसोम गाब गाहोनो हायो बेफोरो आयरन गोनां दै बेफोरो आयरन गोनां आयरन थानाय बेसादफ्रा बेबायदि गाब गाहोनो हागौ सिखाफोरखौहाय बेखौहाय गोसोआव ला जों बेफोरबायदि मैगंफोरखौ जानांगौ जों थालिर मैखुन जाद्लाया जोङो ओरैनोसो सिरिगारो सोरबा सावथालफ्रासो लानानै थाङो बांसिनानो गुबुन मानसिफ्रासो लानानै थाङो जोंनि बारिफोरनिफ्राय जों जाया थालिरफ्राखौ जों साबसेया जायो थालिर न'आवथ' थालिर बिफां दङ थालिरा मोनबाय साफाय फानहरबाय खायसेयाथ' जाया मोनफ्रुंबाय अमानो होबाय थालिरखौ जाया खिन्थु जों माबाफ्रावहाय थालिरनि मा बुस्थुआ जाजाया बेखौ बुंसै नोङो थालिरखौहाय थालिर बिफांखौ मा बुस्थुखौ फाननो मैखुनखौ फाननो थालिर गोथांखौबो फाननो थालिर गोमोनबो फाननो थालिरनि फस्लाखौबो फाननो बिफांनि बे सिङावनि फस्लाखौथ' जायो मा बुस्थुआथ' जाजाया जाजाखायो दा जायासो जोंसो जायोब्ला बेफोरो जोंनि थाखाय बेसेबां लाब होयो थाम फिथाइ बिफां थायो घरे घरे थाम फिथाइ बिफां थायो साबसिथार थाम फिथाइ जायो जाया दा बेफोरनो आयरन डेफिसियेन्सिखौहाय जोंनि खायद'फ्रा बारायहोनो हायो बेखौ जानांगौ बेनिफ्राय स्पिनाच होननानै बुङोब्ला लाइ मैगङाबो आयरन थायो दै फिथाइ सामथाइफोरल' नङा लाइ मैगंफ्राबो आयरन थायो ओमफ्राय वर्म फिलौखौ आं दहाय बुंखाबाय फिलौनि खोथा फिलौ थायोब्ला थैया गगारोबो थैया खमलाङो मोनसेया जाबाय ब्लिडिंआलाय बौनाय मानायनि थाखायबो जानो हागौ मैबा बे आं दहाय बुंनाय बे प्रेगनेन्सियाव एक्टपिक प्रेगनेन्सि जादों थैया सगलांबाय थैया खमलांबाय सोरनिबा मेन्सआनो बन्द'आनो जाया जाबाय थायो बारा थाङो बेफोरो कन्डिसनफ्रा
थैयाखौ खम खालामनो हागौ थै खमा मोनसे जोंनि देहायाखौ लोरबां खालामनो हागौ थै खम जायोब्ला मा जायो खामफ्लायाव जिरायनानै दफं सिखारनोब्ला दानदिसे खर'आ ओरै एकदम गिदिंहां गोलैहां मोनो फिर मोनो सोर मोनो इदिलाय जायफोरना थै खम बिसोरो मोनगोन ओमफ्राय एसे थेन्थ'बाय थानाय मोनो मेङो ससे लामा थाबायब्लानो बिनिफ्राय बे दखानसिम थांब्लानो मेंनाय मोनगोन दोरफो मेंनाय मोनगोन थैया खम मेङो बेफोरखौ जोङो थाल लानांगौ बेफोरनिफ्राय जोङो गावखौ सेफ लाखिनो हानांगौ 4:30 जाबाय दै समा मेंबाय गोबाङैनो सोलोंबाय दा सोलोंनायनि गेजेराव माखासे खोथाफोर आं सानो माखासेखौ आं बारग'सिगौ एसे थांबाय खिन्थु आं जेसेबां हायो आं सेस्था खालामबाय बुंनो थाखाय बुजायनो थाखाय बुजिहोनो थाखाय सोरबाफोर माबाफोर बुजियाखैब्ला खोन्थाहरदो दे 5 मिनिटसो सोरबाफोर माबाफोर बुजियाखैब्ला दे खोन्थाहरनो हागोन ना बुजिजोबखाबाय एफा मोजां बुजायनो गोरोंमा आं बुजिजोबजासिम बुजियाखैला बुजियाखै फंसेबो बुजिखायाखै आखान सोङाखै आरो बुजिदोंब्ला गासिखौबो बुजिदों आखान सोङाखै गेजेराव थाब्लाथ' सोंगौमोन नामा बुजिबाय बुजियै खोथाफोरखौ मिथिफेरनि खोथाफोरखौ बुजिनो मोनदों ना मोनाखै सोलोंनो मोनदों ना मोनाखै मोनदों दा गोबां खोथा जोङो दिनैहाय सोलोंबाय गोबां खोथा सोलोंनायजों लोगोसे दा बेखौ गोबां खोथाखौ जोङो माखासेयाथ' बावलांखागोन जिखिनि गोसोआव दङ बेफोरखौ एसे गावबा गावनि जिबनाव लोगोसे न'खरावहाय एसे माबा खालामनोहाय एप्लाइ खालामनोहाय नाजादो ओमफ्राय हनै जोङो आदै हेबला बहाय सोना दोनजोब्बाय बेनिफ्राय सिं नायखोमाबाय थाब्लानो जाबाय उनावहाय बेखौनो होमब्लानो गोसोखांफिननो हागोन ने बावलाबो सोरबाथ' थेन्थ'नायफ्राथ' नायखानांसिगोन नङाब्लाथ' मिथिनाय नंला दे आच्चा जिखुनु हक दिनैनि प्रग्रामा इसोरनि अननायाव आं मोजां जानानै थांबाय होननानै आं फोथायो आरो नोंथांमोनाबो गोबाङैनो बेबायदि बुजिनो हाबाय देहानि जोथोन लाखिनायनि सोमोन्दै बिसेसकै आङो एसे डिटेलहाय महिलाफोरनि देहानि सोमोन्दै बुंबाय जायफ्रा नर्मेलखौ बुजियो बेसो एबनर्मेल जानायखौ बुजियो माने नर्मेल नङिखौहाय बुजियो नर्मेल बायदि थाङाब्लानो माबा मोनसे गड़बड़ दंखायो बे गड़बड़ थानाय समावनो नोंहा माबा मोनसे गड़बड़ जाबाय होननानै थाब डाक्टारनियावहाय थांनानै नायजानोहाय गोसोखां बेसो गावबागावथ' बेमारखौ हमना लानो हाखाया डाक्टारा बेमारखौ हमना होगोन लोगोसे ट्रिटमेन्टबो खालामना होगोन दा थाब ट्रिटमेन्ट मोनोब्ला गावनि देहायानो गोख्रों थायो मोजां थायो बेफोरखौहाय एसे जोथोन लादो दहाय आं बुंनो सानदोंमोन खिन्थु आं मोनसे गेजेर ससेयावहाय आं बुङाखसै बे जाबाय सानाय सुनाय दहायबो आरो बुंबावबाय सानाय सुनाय जोंनि मानसिफ्रा बेदर नङाब्लानो जानो सुखुले फोथैसेबो बेदर गैयाब्लानो जानो सुखुवा फोथैसेबो ओंखामानो हाबा बेदर जायै जाब्रै मा जाखो बेदरा बांद्राय जायोब्ला इउरिक एसिडआ बारायो मोदोमावहाय इउरिक एसिडफ्रा बारायोब्ला थैयाव देहायाव बारायोब्ला बबेबा मोनसे मोदोमाव रोदायाव नङाब्ला बबेबा मोनसे जरायाव बियो जमा जायो गाउट होननानै बुङो इउरिक एसिड बारायोब्ला उन्दुनायाव सिनस्रिबो सानाय मोनगोन बिखुं सानायबो मोनगोन इउरिक एसिड बारायोब्ला आथिंफ्राबो सानो हागौ आसि बिमानि जराव सानो हागौ आफा दावदैनि जराव सानो हागौ हान्थु जरा सिनस्रि सिं सानो हागौ दाफोनाफ्राव सानो हागौ गोदोना सानो हागौ बेफोरावहाय जेरबाफ्रावहाय सानो हागौ महायनो साया खुनु मोनसे थिग जायगा गैया बावल' सागोन होननानै बेदर बांद्राय जायोब्ला मोदोम साख्रु सुख्रुआ जायो मोनसे खोथायालाय थिग जोङो मानसिफ्रा बयबो गङै सिथ्ला सिबनांगौ जाखायो दा बयबो सिथ्ला सिबो रावबो सिबनाङा सिबखायो सिबखानांगौ जाखायो न'खौ साफा दोननो थाखाय एटलिस्ट सिथ्ला सिबमालाबो न'खौ गावनि थाग्रा न'खौथ' सिबनांगौ जायो गङै मावनाया सिनस्रियाव माखासे प्रेसार खोख्लैयो सिंसा होयो
बांसिन साख्रु सुख्रुआ बेफोरनि थाखाय जायो बेनिफ्राय मावफेरनि मानसिफ्रा माबा मोनसे एसे बोलो नांनाय खामानि मावदोंब्ला साख्रु सुख्रु मा जाखागोन एक नम्बरालाय आंलाय बुंखाबाय बेदर जानायानो 2 नम्बरा महिलाफोरनि खेथ्रआव बैसो जानाय मानसिफोरनि खेथ्रआवहाय सानाय सुनाय जानायफ्रा बे बेगेंनि माबाया रानलांनाय केलसियामा खमलांनायजों लोगोसे बेगेंआ दुरबल जालाङो लोगोसे जरानि जइन्टफोरनि बिदैफ्रा जि बुस्थुआ मोनसे जरायावहाय स्मुथहै थांनो थाखाय माबा होयो दा थाव होयो दा ग्रिस होयो दा ग्रिस होलासो खुरख्रु खाख्रा गाबनाय गाके गु गाबनाय नङा लिमिनो थाखाय होयो मानसिनि बे जराफ्राव हान्थुनि जरा जानजिनि जरा आखान्थिनि आखाइ हान्थुनि गासिन जराफ्रावनो मोनफ्रोमबो जरायावनो बिदै थायो बिदै साइन'भियेल फ्लुइड होननानै बुङो बेखौ बिदैया माखासेनो रानलाङो माखासे खारननि थाखाय रानलाङो जेब्ला राननो बेगेंजों बेगें फुद्रुदलायनांगौ जायो बे स्लिपारि मोनसे स्लिप जाग्रा लिमिनग्रा बुस्थुआ थायाब्ला गावजों गाव फुद्रुदलायो गावजों गाव फुद्रुदलायला बे बेगेंनिबो ओरैनिबो ओरै फुद्रुदलायला मा जायो साउन्डबो जागोन ख्र'ख्राबो होनगोन सोरनिबा हान्थुआ ओरै दैनानै ओरै खालामसाय ख्र'ख्रा होननाय मोनदांगोन निस्सय बे हान्थुआ साग्रा सायो बिदै रानलांबाय नांजाबलायबाय ख्र'ख्रा होनबाय राफ जाबाय सिङाव बेफोरनि हान्थुफ्रा आथिंफ्रा जराफ्रा सागोन आर्थराइटिस बेफोरो जायो हो बैसो जालांनायजों माखासेनियाव फैखायो बेखौ रावबो होबथानोबो हाया होबथानो हानायानो बे बांद्राय बेदर जानानै साग्राफ्रा बेखौनो जों होबथानो हायो बिदनाखौ खम जाब्लानो लासैनो हारसिंनो सागालांफिनो दैयाखौ गोबां लों फुङावहाय दै लोंग्रा सर' खालाम लासैनो बे थिग जालाङो बेबायदि दा सानाय सुनायाथ' बेनोसै माथो पेन किलार बारा जानो नाङा किडनिया डेमेज जागोन बांद्राय जायोब्ला किडनि डेमेज जाखानाय मानसिफ्राथ' पेन किलारखौनो जानो हाखाया सानाय सुनाय बिस भिटामिन मालाबाबो दाजाखा भुलावबो दाजाखा लोमजादों सादोंब्लाबो दाजाखा डाक्टारनाव दिन्थिया सारा डाक्टारा नोंनो मुलि बासिना हरगोन नोंनिया बिदि अबस्था दंला बबे मुलिया किडनियाखौ डेमेज खालामा गाज्रि जाहोआ बे मुलिखौसो नोङो बासिना हरगोन ओंखायनो हारसिङैनो जादलाबायनो नाङा आंनिबा किडनिया माबायदि आं मालाबाबो टेस्ट खालामफेराखै बोरैथ' मिथिना आंहा बिदि दंना गैया बेखायनो हारसिङैनो बे पेन किलारफोरखौ जानायफ्राबो थिग नङा दे बिदिब्ला दिनैनि बुंनांगौफ्रा आं गोबाङैनो बुंबाय सोरबाथ' उन्दुनो ओंखारगासिनो दं दाबोनो सिरि मोनाखै दे जोङो लोगोसे गसंदो दे दिनैनि बुंनायखौ आङो बेयावनो दोनसिगोन जिखिनि जोङो सोलोंनो हाबाय इसोरा आशीर्बाद होथोंसै बांसिनै गावबा गावनि जिबनाव गावबा गावनि न'खरावहाय बेफोरखौहाय बाहायलांनो हानाय बायदि जों लोगोसे आर'ज खालामनानै जोङो इसोरखौ हामबायहोनि बिनि उनावहाय आङो बे समखौ जोंनि मानगोनां दैदेनगिरिनो आङो हगारना होफिननाय जासिगोन जों आर'ज खालामनि जों लोगोसे बिनि इसोरखौ हामबायहोनि सोरगोनि गोथार बोलोग्रासिन अनखौ इसोर आफा जों नोंखौ हामबाय होयो बे समाव नोंनि गिदिर अननाय नोंनि आशीर्बाद